स' वेलकाम बेक गोदान भिडिअ'नि सायाव दिनै आं नोंथांमोननिसिम गोदान निउस आपडेट लानानै फैदों। बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ आपल'ड खालामैया, दिनैसो लानानै फैलायबाय आरोना। नोंथांमोना सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आंनि नैबे बड' आपडेट इउटुब चेनेलखौ। आरो नोंथांमोना नैबे आपडेट चेनेलाव गोबाङानो भिडिअखौ नायदों आरोना, नायनाया बिनिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै ला। आरो बेजों लोगोसे आं नैबे आपडेट चेनेलाव बे आपडेटजों लोगोसे ब्लगबो आपल'ड खालामनो सानदों आरोना एबारनिफ्राय। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। आरो बिनियाव दा नैबे मोनसे भिडिअ'आल' माने भइस डाबिं होनाय जासिगोन। बिनि उननिफ्राय आङो फेस डाइरेक्ट आंनि मोखांखौनो देखायनानै भिडिअ लासिनो आरोना। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। आरो जेसेबांखिनि आंनि भिउवार्सफोर दङ नोंथांमोना बयबो चेनेलखौ सापर्ट खालाम आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना। नोंथांमोना बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो, बिनिफ्राय नोंथांमोना ब्लग भिडिअ नायलांदो आरोना। ब्लग भिडिअबो दङ बे चेनेलाव, मिक्स कन्टेन्ट जासिगोन आरोना एबारनिफ्राय। ब्लगबो होगोन आरो आपडेटबो होगोन आरोना। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। लासै लासै ब्लग खालामलांनो नाजागोन आरोना। नोंथांमोना जुदि ब्लग चेनेलाव सापर्ट होयोबा ब्लगबो खालामलांनो नाजागोन। नोंथांमोननि सापर्टआवनो आरोना, दा आपडेटजों सापर्ट होयोना दा ब्लगाव सापर्ट होयो, दा बे नोंथांमोननि खोथानोसै। दानिया फैदो दिनैनि जोंनि सबसे फार्स्ट निउस आपडेटआ। ओमफ्राय गोरलैफ्रा सोमलाव बोरै उन्दुना होनानै लाखिफिनदों आरो सलार बिसना साद्रि लांजोबदो आरो मोजांखौहाय गासिबो सिमजाखौ लानानै थांदों। प्लास्टिकफोरखौबो गोदान लांदों। सुनानै लांजोब्बाय। ओमफ्रायो सलार, बेटारि, थोरसि लथा थिखोना लांजोबदो आरो गासिखौबो। सलार लांदों, बेटारि लांदों, टर्च बायदिसिना थौ साराय लानानै थांखादों। बिसिना साद्रि मोजांफोरखौ लांदों। बांसिन सलारखौ लाना थांजोबखादों बयनिफ्राय। गिर्जानि फैसा दोननाय बेखौबो लांदों। गिर्जानि फैसाखौबो लांदों। ओमफ्राय बिदिनो मैगं मैला गासिखौबो खानानै लाङो। ओमफ्राय बिफांफोरखौ दानफायो। मारै हिनजाव मानसि बुंनायखौनो हमदो, बेखौ हमदो होनदों। हमना लाफा खिथाहरना होनदों। खिथाहरना लांफै हमनानै होनदों जाहैदों। बेखौ दानस'लांदोंना? फिथाइखौ खाबाय लांबाय, बिफांखौ दानस'नानै दिनैबो बेबायदियावबो माबा फैबाय आरो अखानायै बुस्थुफोरखौ गासिबो नागिरनानै जेबो गैखाया। हाग्रायाव गाग्लोबलाजोबदोंसो। गावसोर फसायनाय बुस्थुफोरखौ एसे आन्दोआव सिखोमाबाय। ओमफ्राय मोनायाव फैखांबाथाय फज'नानै खनना लानानै थांबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बिदिबा लोगोफोर। बाय बाय, थेंक्स फर वाचिं आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लादो, थाबैनो 1K खालामनानै होदो आरोना लोगोफोर। नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो नोंथांमोननो बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आरोना। थेंक इउ। नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट होननानै बुंनांसिगोन ना ब्लग होननानै बुंनांसिगोन दा मिथिला आरोना। आं दा नैबे चेनेलाव जे बड' आपडेट होननानै चेनेलनि नामखौ होदोंमोन ना, बे चेनेलाव दिनैनिफ्राय मिक्स कन्टेन्ट नागारगोन आरोना आपडेट हिसाबै, आरो ब्लगबो थांफागोन आरोना बे चेनेलाव। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बे चेनेलखौ। थाबैनो 1K कमप्लिट खालामनानै होबानो जाबाय आरोना। थ' भिडिअ फैगोन आरोना, बिनि उनाव नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गसं आरे ओरैजायना निउ मडेल, ओरैजायना अल्ड मडेल। मडेला आंनि आरोना, नै डिसप्लेखौ नायनानै ला, नै निउ मडेलना बेबायदि जायो। बिनिफ्राय अल्डआ नै आरोना, नैबे मिटारा चेन्ज जादों आरोना, मिटारा चेन्ज जादों। बिनिफ्राय हेडलाइटआबो चेन्ज जादों आरोना, नायनानै लाबानो जाबाय। नै हेडलाइटआ बिदि आरोना, नै हेडलाइटआ। ओमफ्राय अल्ड मडेलनिखौ नायनानै ला, नै अल्ड मडेलना नै बेनो आरोना, सिगांनियानो। बिनिफ्राय चेन्ज जादों होनना बुङोबा टायारा चेन्ज जादों आरोना। सिगांनिया फिसाया फैदों, ओमफ्राय दानि ओंखारनाया गिदिर फैदों आरोना। नै ओमफ्राय कालाराबो सेम गंनैबो, नै सेम टु सेम आरोना गंनैबो। बेनिफ्राय दा वाइट गोदान कालार फैफिनदों खोमा दै 125आ। दाखालि बावैसो इउटुबाव नुनाय बायदि नुदोंमोन आरोना आङो। दा आंनिया गंनैबो सेम, बिनसानियाबो सेम, आंनियाबो सेम आरोना। आंनियाथ' बिराद बुस्थु बायला बायलि जानानै दङ दा। ओमफ्राय बिनियाबो एसे स्क्रेच जाबाय मायावबा दाखालि बावै। नै बेयाव एसे स्क्रेच जाबाय। आंनिखौथ' बुंनांला आरोना, नै थिप खानासो दोनदों। नै
बायस'बाय आरोना नटआनो नै बायस'बाय बिनिफ्राय नै ब्रेकआबो बेन्ड जानानै दं आंना नै बिनिफ्राय गोबां सार्भिसिं खालामनोबो जाबाय आरोना बिराद बुस्थु चेन्ज खालायनांगौ दा थांगोन आरोना एसे बुरजायैनो फैसा खारगोन बायदि मोनदां एबार खनसेयाव सार्भिसिं एबार लास्ट सार्भिसिंमोन ओमफ्राय बुंनो आरोना बेनो नै गंनैबो सेम NS125 गंनैबो कालाराबो सेम निउ मडेल अल्ड मडेल नैबे चेनेलाव आङो आपडेट भिडिअ होबाय दंमोन दाखालि साननैसो ओमफ्राय आरो बिनि चेनेलनि नामाबो जाहैदोंमोन बर' आपडेट होननानै नोंथांमोनाबोथ' नुखादोंमोन दिनै आङो बे चेनेलनि नामखौ सोलायनानै मनजय बसुमतारी दोनसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय आपडेटजों लोगोसे ओमफ्राय ब्लगबो फैबाय थासिगोन आरोना एबारनिफ्राय सापर्ट खालामनानै हो ब्लग आरो आपडेट मोननैबो मिक्स कन्टेन्ट आरोना एबार